सापात बागान गेजेर गेजेर गय गायना होदो दंफां दङ नैबे लामाया अति सुन्दर नामा नैबे बियाथि दैमा होनना बुंदों बेखौ दिनैसो मिथिबाय नैबेनो दायो जोङो मानास थांग्रा लामा थांगासिनो दं सिं सिं थांगासिनो नैबे मानासनि हाग्राया नैबे सापात बागान दंफां बारि दंफां गासिबो रानजोब्बाय दै अखा हाबाथाय समायना नुसिगोन बेसेबांबा गुवार लाख'नाया माने एसे खोमसि जादों मोजां नुरा नैबे थांगासिनो जोङो माने डिसेम्बर जानुवारि पिकनिक जाग्राया बांसबारि बे थांगासिनो दं जोंहा खान्थाल फिथाइ बेबायदि बेलिफां समाव बेरायनो मार मोजां ओजों हाग्रानि बारहावा नैबे सापात बागान बेखौ हास'जोब्बाय बे हास'नाय नै अखा हाबाथाय जाफिनसिगोन दासान्दि जों थांगासिनो दङ लामाया एसे गोलावै दङ बेखिनिखौ काट खालामनोसै आङो नैबे लस गोबां मानसिफोर फैयो बेहाय नैबे गोजा एकदम लांदाफोर एकदम सिगां मोजां नुवाखै बेसेबा गुवार मिस्टारि बारि बियो रानना दं नैबे लसनि गेटआ मानसिफ्रा गोबां फैयो दिनै एसे खम जादों नैबे सिखिरि बोयो नैबेयो हरखाय बारा मोजां नुवाखै दहाय सानाव लाफ्लाङासैना नैबे गेटआ बाटारफ्लाइ सिखिरि गोबां लस दङ नोंथांमोना बेरायनो फैयोब्ला गोसो बायदि बेरायना थांनो हागोन हरनै हरथाम थानानै थांनो हागोन मोनानायखायनो मानसिफोरा फैगासिनो दं जों आरो गोजान गोजाननिया मालाय जिपसि लाना फैयो ओइ इजों थांसै ना इजों गामिखै हाबबाय जोङो थांनोसै थांफिनगासिनो दङ नुहुरला एकदम खोमसि जाजोब्बायना नैबे लसमोनिबो सिनायनो हाला खोमसिखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय जिहेतु खोमसि नालाय एखन नुला भिडिअ
भिडिअखौ नायनायनि थाखाय नायगिरि बयनिसिमबो साबायखर थाबाय थेंक इउ